हाजारखौ बेबायदि नुनाय मा खालामनायखौ आंलाय? हा बे लामा सामा थान्दा बरफ फानथिंहैला बायनाया। बाजै, नोमाया खिन्थाबाय नोंखौ, हा बेबायदि थान्दा बरफ फानहैलाबायनो। बेखौलाय नों खिन्थाखायाखैना आंना बिमाया, बेलाय आंसो गोसो जाना थांदों दा। आइ आइ, गावखौनो होनना लालाबाय जाम्बिया। आरो बिदि जेनबादो नोङो, गोदाव सोराव गोदाव सोराव खामानि मावलाबाय थायोहाय बेलाय। माबा थान्दा बरफ फाननोनो माबा। हा बिदिबा नों थान्दा बरफ बेफारि जानोसै? ए थान्दा बरफ, थान्दा बरफनो। जाजायो, आं रोंखायो। मा थान्दा बरफल' बेलाय, आंथ' फुसका बेफारिबो जानो हाबावोसो। ए हा गावखौनो खोब मोजां खालामनाय बायदि मोनथारोहाय बियो। हा बिदि थङालि आखल दिन्थिबाय थाबा सोर मोजां होनगोन दे आइ नोंखौ, हा? मानसिया गाव गावनो इन्ट्रेस्ट थानांगौनो जेरैथिंबो, नङाबा बे जिउ मोनसेखौ लाना बरिं जालाङोनो जिउआनो। औहाय, हा बिदिजों जागोन आइ, नायनोसो हाथारलाहाय आङो। एखे दिन बा दिन आखलानो बांद्रायथारबाय नोंनिया। जागोनथ'। हा बे मानसिफ्रा नुबा मा सानगोन नोंखौ? बिदिबाथ' नोंखौ रावबो मोजां होननाय नङाहाय आइ। बेफोरबो मोनसे बिजनेससो ना, थान्दा बरफालाय माथो जाखो? आथिंखौनो देफायनांसिगोनहाय नोंखौ र'। ए बेफोरबालाय नोंहासो हारसिं खामानि मावजोबनांगोन, जाम्बिया नों, आं खस्थ' मोनगोन। हाबाब हाबाब, जेरैबो फिननाय थाजोबथारबावोसो नोंनाव। आं गोदाव सोराव गोदाव सोराव। नायलाय गावला हारसिं हारसिं जादों। बाजोना सैजोथां मामबेरनो गोख्रैनो। मिथिखाया आंबो जाखागोन। नुबाय, खामानि मावनो थिनबाबा बहा बहा बेरायहैयो। गोथावथार थाइजौआसो होननि। हा बे नोमायाव हरनाय आरो माबा सिरिदोंनो बारजों जिनो, हा बेखौनो खननानै लाबोदों आं। ए गोदैथार, एम्फौबो गैया। हा एम्फौआलाय गैनाया गैया। दे थां, खामानिया मावहैदो आरो बे सिलायाबो एसे सिबहर। न'आव थानांगौ बुङो आङो बेखायनो, खामानिफ्रा एसे स्रां स्रिं जानायनि। ओइ बाजोनखौबो मानजिसिन मानसि मानजिनोसै आङो। थुनथुलिया बाजोन मानजिसै। इसोर, मा जाबावगोन थुनथुलि आइ? जायनो मोनलांगोन नोंखौ खम जारला जागोनहाय, बिहाव बिखुनजोबाबो फिसायानो होन। बेबायदि दुस्थामिनि थाखायनो फैफिननांगोनहाय बे न'आव। सान, नों मानोथो हमा आंनि फनखौ? आरो एबार हमबाय हमबाय, प्लिज आंजों रायलाय। नों मानो जेबो माथो होआ? आं बेवहाय नोंनि माथो खोनासंनो थाखाय बेसेबांबा गोसो गाज्रि मोनगासिनो। दे अब्लालाय मोनबाय था। मानो बिदि बुङो नोङो? माथो खोनासंनो हरबावखो ओमफ्रायलाय? बिब्दि दा बुंना नोङो सान, प्लिज। बेसेबांबा गोबाव जाबाय, नाथाय नोङो आंजों ना रायलायोना आंनि फनखौ हमो। बिनि सायाव आंखौ ब्लक खालामनानै दोनजोब्बाय नों जेरावबो। ओमफ्राय नोंसिनि फेमिलिनि मानसियाबो रावबो हमा आंनि फनखौ, मानो नोंजों रायलायनो लुगैब्लाबो? मानोना नोंखौ जों सिनायलाना, आरो नोंखौ गोसोआवबो लाखिनो सानला जोङो। मानो बिब्दि बुङो सान? ओमफ्रायथ' गोरोन्थिया सोरजों जाया दिनै, बयजोंबो गोरोन्थि जायो खेबसे ना खेबसे। ओमफ्राय निमाहा होनो हाला आरो? मानोना नों गोरोन्थिल' मावाखैना, आंखौल' थगायाखै, जों गासैखौबो थगायदों। बिनि सायावथ' माने दायसो मावदों नोङो, दायसो। दिनै जुदि नोंखौ माफ खालामो, गाबोन आंखौनो फोथैबावगोन माथो नोंलाय गोथाङै गोथां। बिब्दि ओइ दोन। नों मानो आंजों मोजां रायलायथारला सान? ओमफ्रायथ' आंखौ बे नाम्बार गोदान गोदानजों फन खालामनायखौ बन्द' खालामदो नोङो। बन्द' खालामा आङो, हरबाय थागोन आङो, हरबायानो थागोन आङो। आरो जेसेबां बादा होगोन एसेनो खालामबाय थागोन आङो। दे होमबा खालामबाय था, जेसेबां खालाम गोसो खालाम, नाथाय जेबो देहायाव नांलाथ' आङो। आदसा, एथ' बिदि जाथारबाय आरो नोङो सान? जायाबा नोंनि थाखाय फाग्ला जानानै थाबाय थानांगौमोन नामा आङो? बेबो आरो नों बायदिनि थाखाय। नोंनि मोखांखौबो नायनो गोसो गैया आं, नोंनि रावखौबो खोनासंनो गोसो गैया आङो। आंखौ माफ खालाम आरो आंनो दाहरसै मालाबाबो। गावबागाव लाइफ गावबागाव था, मिथिबाय? अ माने गोदान मोनबाय न' नोङो? ओइ नों दोन। आंनि बाथ्राखौनो खोनासं। दोन होननायखौ खोनायाखै नोङो? दोन माने दोन दोन दोन। अ आदसा, दासो बुजि हादों आङो। बिदिबा नोंनि जिउआव गोदान फैमारबाय, सोर बियो? नाथ' दं नाथ' थागोन, नोंखौबो लाया, दस्राखौबो लाया, रावखौबो लाया। बिराद दिस्टार्ब मोनबायलै आं, हरबाय थानांला आंनाव। माखौबासो बिजि थायो न'? बिजि थायो जि थायो आंनि गोसो बे, नोंलाय बुंनोसो। आं जेखि खालामा जायजोंखि रायलाया नोंहालाय मा नांजादोंलै? नाथाय बेबो सैथो, नाथ' नोंखौ लागोन, नाथ' आरो गुबुन सोरखौबा। बेबायदिनो थाबाय थागोन आं लाइफ टाइम। रावनिबो गोनांथि गैयाबो आंनो, नाथ' हाबाबो लागोन आङो, लाया। मानोना रावखौबो फोथायला आङो, रावखौबो बिसासबो खालामला आं, सब नंखाय गोजा गासिबो। सायावल' मोजांलै, बाखि गोसोनि खोथाखौथ' रावनिखौबो मिथियाना। आफा सना? मा जाखो आबा? माखौबा साननानै हारसिं हारसिं बेवहाय दुखुसो जाबाय दं नामा नोङो? ओइ, मा दुखु जानोलै आयै, दुखु जाथावथाव जेबो बाथ्रायानो गैयाबा। ए, अब्लालाय मोजाङानो। नाथाय माबाफोर बाथ्रा दङबा आंखौ बुं दे आबा दे, बिदि हारसिं साननानै थाबाय थानाङा। जागोन दे आयै। आंबो सानो, एखनबा सिगांनि बाथ्राफोरखौ गोसोखाङोब्ला गोसोफ्राव बोरैबा मोनो। दा हनै सनाखौनो बुं बा नोंनि आफाखौनो बुं। नंगौबोलै आयै, जालांनाय जाथायफोरखौ सानोब्लाथ' बै जायगायावनो थाबथाबाय थागोन माथो। बेखायनो गोजौ अख्रांफोराव नायनानै बा उनथिंजाय नायनानै मालाबाबो थाबायनाङा ना आबा, सौथुनानै गोग्लैगोन नङाब्ला। गोबां अन्थाइ थायो, गोबां सु थायो, माबा माबि थायो। हा जिउनि लामायाबो बेफोरबायदिनो आरो। नाथाय एखनबा समाव मा जायो आयै, समाथ' बारलांबायानो थाखायो, नाथाय माखासे जाथायफोरा ओरैबायदि गारायहैयोना। नंगौ आबा, हा आंबोलाय बेफोर गारायफोरखौलाय मोनखांखाबाय। थेवबो फुरा गोसोखौ एकदम दाद खालामनांगौ दा आबा, अब्लासो नों सिगां फारसे दावगालांबाय थानो हागोन। समजों लोगोसे माखासे एखनबा समाव थिगबो जालाङो दा। ओमफ्रायथ' आं नोंखौ दुखुआव नायनो हायाना आबा, बेखायनो सम सम सानलाय लाङोबो, सनाखौ खेबसे चान्स होनायमोनब्ला नों जुदि बेखौ बावनो हाथाराखैबा। थांखांनाय मानसिखौलाय मा गोसोखांबाय थानोलै आयै, जा जालांबाय जालांबाय आरो, बेफोरखौलाय सानबाय थायो नामा? नङा हा, बेबो फन हरबाय थायो ओजों गासैनावबो, जोंहानाव सोरनावबा सोरनावबा हरबाय थायो। आंनावबो दाख्लै हरदोंमोन, आं हमनाय जायासै। बाद दे आयै, बाद दे, बिनि खोथाखौ एकदम खोनासंनो बाबाय आं। दे अब्ला, हा आंलाय नोंनि खुसियावनो खुसिखाना जेब्लायबो। नों नोंनि साननाय बायदिल' खालामलां दे आबा। ओमफ्रायथ' नोंनि आइयाथ' दंखायोआनो। ओमफ्राय ओंख्रिया गोथाव जादोंलै आयै, अनलाजों मेवाया। ए हा, बेलाय थुनथुलि नानि फानफैनायसो दा हाथायाव। थुनथुलि? औ। ओमफ्राय बे मेवाजोंनो आंनो फट' लानानैसो सेल्फि लाना हरबावदों माथो बेलाय। मा जाखो आबा, गोथाव मोनथ' ने? गोदैबो मोनदों आङो। हाब, औ आयै, गोदैथ' आरो। आচ্ছা, बे लाबोनायसो होमबा? औ, जों हाथायाव लोगो मोनबाय, ओमफ्राय लाबोबाय, बेनिफ्रायनो बायनानै लाबोबाय आरो थास' आथिंबो। गथ'आ हा मैगंबो फानहैयो, न'आव रावबो गैया खोमा दे बिसिना। माने आयै, बिसिना न'खराव एसे अ दे आबा, हा बेलाय लाजिनांगौ बाथ्रा नङाना, एखनबा खायसेनि जिउआलाय बेबायदिनोसै। औ हेलौ। नोंथांनि अर्डार दंमोन ना मेम? सफैबायमोन आङो। आं सिङाव हाबबाय दे। अ अके मेम, आं सफैबायानो नै। हायना बसुमतारी। ह येस, आंनि पिज्जाया सफैबाय। बेबो जानो हाथावगौ दा बेयाव अब्ला मदद खालामदो। बेखौ नुनानै मानो बेबायदि मोनजोबखो? मा जानायखौ बाद दे हायना, नों खारदो। माहाजोनफोरखौबो आं जि बायो, माबा जाबानो ओंखारथारो, ओंखामानो जा जियानो जा, ओमफ्राय बासोना ओंखारफिनो। बेनो खेबसे खेबनैबाथ' बाथोन, सानफ्रोमबो बेनो। बेखायनोथ' ना बे हाबाफोराव पार्टिफ्राव जाग्रा थोरसिखौसो लाबोनांसिगोन जोंबो, अब्लासो जाबानो जाबानो फिउ। मावजि बुन्दि बायदि नोङो देलायनाल' दाथा, हाबा हुखाखौबो नोङो सोलोंनानै लाखा। बिखुनजो रायब्ला बिहाव रायब्ला बुजि मोनगोन नोङो। आरो थोरसि सुनाया गानसो फानबावदों नोङो, बेफोरबो मोनसे इन्टारेस्ट। आरो नों बेफोरखौ बुजि मोनला, नोंना बैसो जाबायना। ए, आंखौसो बिदि होनबावबायहाय बियो। माखौबा। गोख्रै मानजिना लाना फै। नै साहा फुदुंहैनि, आङो सिलाइस लाबोखादों। ए, थाब थाब मानजिना लाहैग्रोनोसै आं, बे लास्टनिखौ, नङाबा थेख्लायासो लागोन। आंबा गोथाव मोनथारो ब्रेडनि लास्टनिखौ जानो। अ सानसेरा आंनो जि बुरजा होलांबाय। आंथ' लायाखौनो बुंदोंमोन, गावसो होलांदों। This is not माइ गलति ना। आरे बे मानो बेहुस जाखो आंखौ नुनानै? आरोथ' बियो बेयाव माने पिज्जा मा बोरै बियो? बिदिबा आंनो पिज्जा लाबोनायाबो माने बिसो। अ गड, हायना जुदि बे हुसाव फैयो अब्लाथ' आं गैला। थेवबो हरखाबै आंखौ नुना मानो बिदि जाखो बियो? मानसियालाय थैबायसोना जिन्दा दोङो? अ बिदिबा दाख्लै बियो जेबो जाबावाखैमोन, थैखोसो ना माखो बोरै नायनो? न हुस फैयियावनो आं खारखानांसिगोन। जुदि बियो हुस फैयोना अब्लाथ' आंसो गैला माथो। खारसै आं बिनिफ्राय, बे सिरि मोनगौ मानि। बहा थांनो नागिरदों नोंलाय? मेहे। मिस हायना रानि। नाय मेहेर। आरे मा नों आंखौ थैबाय सानदोंमोन? नै नायब्रा, नोंनि सेरावनोथ' दंना। ओइ साला, दिनैथ' बहा गबाव नोंलाय आंनिफ्राय? नोंथ' आंखौ बुथारनोसो नागिरदोंमोन नङासै? नोंनि थाखायनो आंनि गोसोखांथिखौबो बावदोंना आङो। नोंखौथ' फाग्ला जाबाय नामा? जियानो जा, खारदो हायना। ओइ रथ', बहा खारदों? आंखौसो देदोंमोन ना नोङो? दिनै नोंनि आथिं साइथिं दानस'जोबगोन आं। बहा खारबालाय गनोब्रा? नोंखौबो बासायनो रावबो फैला दिनै। आंखौ देथारदोंमोन ना नोङो? माने आंखौ बुथारनो सानदोंमोन। गवाब्रा नोंबो, नोंनि थाखायनो आंनि गोसोखांथिया गोमादों। नोंसो साला, नोंखौ हगारफिनगोन नालाय आङो। Now Meher is back, baby. Oh my God. बिराद भारिनो सुख'नांसिगोन ना नोंथ'। मालायनि जिउ लानो सानग्राथ'। हैद साला, दिनैथ' खाथियाव साथार मोनथियालाय आंबो। सोर बासायबावगोन नोंखौलाय? हो, साजाथ' मोननांगोन ना नोंबो। नोंनाव मा प्रुफ दं मेहेर? नों आंखौ बेबायदि साजा होनो हानाय नङा। पुलिसाबो हमखानाय नङा दे, सबुतसो बिखायो। ओइ सिरिथा, नङाबा डाइरेक्ट गारि थांबाय थानायनिफ्रायनो गाहरगोन आं। दाय खालामनानै दाना गनो बासिनायाथ' जि गोबाव बासिबायलै नोङो, नाथाय दा बासिला, मानोना मेहेर is back ना। आथ' आंनि नोजोराव जाय दाय मावोना, मालाबाबो निमा गैयाथ'। आं दा मेहेरनि जुंगोलनिफ्राय बोरै बासिबावगोन? माबा सानदो, नङाबा मेहेर आंखौ मालाबाबो नागारनाय नंला। बेबायदि मा खालामनांगौ बावगोन? एकदम सिरिथा। औ, ओइ जोङो ओरैनो दैथिंजायसो जमा जिरायनानै दङ। आयु है, बेखायनो गोसथोनाय थानायफोरजों फैजायालै। औ, ओमफ्राय नै लोगोफोरबो दङ। ओइ दोन, जाबायसै। खाथियाव सोर दंलै? थुनथुलि दं नामा? औ, थुनथुलि दङ। ए, दानो रायलायखाजोब्बा उनाव मा रायलायगोन नोंसोरलाय? आयु। दोनथ'नोसै खोमा दे आङो। दानो गोदै गोबाब गोखा गासिबो रायलायखाजोब्बालाय उनावलाय माथो रायलायबावगोन नोंसोरलाय? ओरैनोसो रायलायनायानो आंलाय। ओइ थुनथुलि, नोंखौनो थिखोनानै लाबोगोन आं बाराखौबा। ए बेथाफ्रालाय आंनि जि गाजाखाबाय नोंनि बयफ्रेन्डना। जाबायसै दे थुनथुलि, दोनबाय ना। दाथ' नोंसोरबो ना, मानोलाय फनाव रायलायबाय थानानै टाइम लस खालामो? बेनिख्रुइ साबसिन बेनावनो थांदो, बेनिफ्राय आरामसे मोखांजों मोखां स्राय नायनानै रायलायबाय थादो। आरो नङाबा नै मोजां होनबा माबा जाम्बि गावसोरा माबा फनल' रायलायबाय थानोसै, ओमफ्राय गोबाव गोबाव नेहैनोसै, उनावहाय गाबलायलायबाय थानोसै, बे आंखौ नागारबाय, बे आंखौ नागारबाय। ओइ, बिदिद्राय नङा दे थुनथुलि। जाम्बिलाय, थांखानांगौबो मिथियाबा। आरोथ' बिनि एड्रेस मिथिनायाबो बिराद गोनांथार। उनाव प्रब्लेम जायोबा आरो एरा एरा खालामबाना बिराद थांनांगौ। आयु, आरोथ' मा खालामनांगौ मिथिबाय? बिनि गामिनि सिनायनायफोरखौबो गासिबो फ्रेन्ड लिस्टआव लाजोबनांगौ, अब्लासो बिसोरबो मिथिगोन। अ, नंगौथ' र'। आं बेखायनो बिदि खालामनांगौ जाम्बि। ओइ, नाथाय बिदियाव गोग्लैथ'वाखै दे आंहा। ओमफ्राय उनाव गोग्लैबालाय थुनथुलि? आंनि आजादि, आंनि गोसो, आंनि मर्जि। रावनिबो खामसालियाव जोबना दोनजाग्रा नङा आङो। ओमफ्रायथ' आं सानबाय थायो, नोंसिनाव माबोरै एथ' बुरजा बुरजा खोथा ओंखारो दिनै बे सानफ्रामबो? माथो आंनावलाय बिदि खोथायानो ओंखारा। आरो थुनथुलि, जेनेबा नों सोरजोंबा रायलायदावबाना उनाव बिदिनो हुदा जालाङो आरोना। ओइ, बांद्राय गोबाव रायलायनो हायाथ' आङो, माथो बरिंसो मोनो आं। आंथ' हारसिं थानो मोजां मोनो। ए, ओमफ्राय उनाव नोंखौ लांबालाय? गावखौनो उल्था लाबोगोन दे आङो। नों दासो फैबाय आरो थुनथुलि? औ, न'आव एसे खामानि दंमोन ना। औ, ओमफ्राय आं नोंखौ नेबाय थादोंमोन ना। ओमफ्राय नों दिनैबो फैबावबाय? औ, टाइम मोनबानो फैयोलै आङो। अ, मोजां जाबाय दे जायख्लं। थुदो, घुगुनि जाहैनोसै जोङो सानैजों। औ, थ'दो। ओमफ्रायथ' दिनै आं होगोन दे, आंनाव दंखायोथ'। दंखायो माने? फैसायाबोथ' मा होनोना माबा जायख्लं, आंनो सासे लोगो नाङादे, बेनो मानो खिन्थाबाय थानो। लोगो मा? जेबो नङा, थुदोल'। दहाय आइया होदोंमोन, आंनाव दंखायो, बेजों थांगोन। अ आच्छा, मालाबा जोंहा दस्रायावबो एसे बाहेरायाव बेरायनो थांगोन दै। ओइ, मालाय फैसा थाखा गोनांफ्रासो थाङो, आंहा गैया। ओइ, मा डाइरेक्ट डाइरेक्टलै नोंनालाय? मानोना गैया नालाय गैया जायख्लं। दे, जेबो नङा दे, आं दंना। औ, ओमफ्राय नोंसिनि आदाखौबो मालाबा लानानै फै जोंनाव। आंथ' खिन्थाबाय थायोना जि मोजां होननानै। आदाखौ रायगोनसो खोमालै। जागोन दे मालाबा थुनथुलि। औ। एकदम थांनो गोसो जायासैलै जुरि। हामगौ नामा बेवाय बेबायदि बुंनो? आरे, नोंथ' नाथाय मोनथिया नङा मोनथिखायोआनो माथो। अब्लाबो हे, बेफोरखौ बांद्राय सानबाय थानो नांला दे, माबा मोनसे जासिगोन। औ आफा, ओमफ्रायथ' आं बेदरखौ लाबोनोसै, एसे जादो। औ, थांनाय बिहामजो एसे लाना फैनाय, एसे जालांथोंसै ओंखाम जायाब्लाबो। गोसोआनो फाग्लासो जालांसिगोनलै आंना। जेरैबो साननायफ्रानो जाफुंलाबा माथो खालामबावनोब्रा। आं जि मोजां संदोंमोन, लायना फैनोसै आं एसे। नांथ'ला खोमा दे बिहामजो, आं जायाबाबो जासिगोनलै। जोंजों जमा जादोना, हा माथो जानो दङ, सोराङाबो फैसिगोन बियो। अ दा बेखौ माबा बेलेग भाबिगोन। It's mango juice.